हेलौ गाइसमोन खुलुमबाय आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय दिनै आं मा खालामनो नागिरदों आंजों लोगोसे नायलांफाबाय थादोलाय लोगोफोर आयु आंना मोखाङा सबायबिमा गोजाखा लोगोफोर देलायबाबो लाब गैया देलायाबाबो लाब गैया बेनो बे जा सबायबिमा गोजाखा सबायबिमाजोंनो दाजोबजानायसो लोगोफोर माबायदि नै मोखाङानो सबायबिमा गोजाखा थ' बिदि बानायलांबाय थादों लोगोफोर मालिकखौ लिंहरदों दायो देन्जार गाबदों नालाय गाइखेर नांगौ नालाय गाइखेर ओइ तुतु बोरो अबे मबाइलखौ जादों नोंलाय आया आंजों लानानै फैगोनलै आखाइखौ मानो सोलाजोबखो Nana जाबाव ना जाबाव एकदम देहायानो सुगैया इहा जानोनो बाथारदों नङाबा इसा बुरजा जायो खाव बियो खिदों थांबायसो न'खौ बनसरनाय बिदि गबाय थायो बाल लावद्रायबायसो दां नै बे जायो कारेन्टआनोथ' मा जाखो दिनै दाफैया नै लोगोफोर बोरमा फिसिदोंमोन आं बोरमा दख'नायाव नांजोबा लेथ्राया बोरमा फिसिनाया एसे देरखानानैनो गोरलैयावनो फिसिनाय आरोना देरनानै खिनाय जादों मानो बिदि जाखोथाय अन्थाव बाथाव मानसिलाय आइथिं फै ओइ ओरै फै गोरलैथारमोन लोगोफोर नै दैया सरबावदोंमोन आं मुलि दौनो नागिरदों नै सुना लाग्रोनोसै आलाय सिलायखाय आलाय नाम दोनदों लोगोफोर र' Dia labia bucca, non so,
जाबायलै जानो ओंखाम मोनबाथाय फबयो दौबालाय सेरना हो बेलाय ओंखाम मोनबाथाय फबयो एसे माबाबाय एसे थाबथाबानो जाबाय आलाय बिदि लोंला दौबावथारलै बैयाव सिनि होनानै फोनांलाय बाबाय ओंखाम मोनदों इयो नोंहा लबाव इयाव होनानै होलाय र' एसेल' दंसै जाबाय ओमफ्राय बथलखौ खुगायाव होबाना ओरै सेरना होनांगौ नायनो आलायनो बिदि आलाय बाथारबाय लोंनो नुवाखै सबायलाय टाउनाव थांनो नागिरनो नायलाय गावहासो बेरायहैफानो ओंखारबाय जारला गैला दा था न'आवनो था खिथु होमबा लोगोफोर दिनै भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अननानै लाइक खालाम शेयार खालाम लोगोसे कमेन्ट खालाम आरो आंनि चेनेलाव गोदानबा अननानै साबस्क्राइब खालामना ला लोगोफोर दोनबाय बिदिबा